जायो बेनो काज कर्म हाबा कर्म जालायनायखौ जों बिदि जायो जों जाबाय जाखुन्दा नोंथांमोनखौ आंनि दादु सरगाय ब्लगाव फिन खेबसे बरायहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअ माबादि जायो नोंथांमोनखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बोरै जायो मोजांसो जायो ना गाज्रिसो जायो नायलांबासो गम मोनसिगोन मालु लायखो गरम बोथोरनि थान्दा स्प्राइट थान्दा लोंनायसै फेन्टासोलै फेन्टा लोंदो गाइसमोन गरम बोथोरनि नोंसाव कारेन्टबो गैबावा लाइनबो गैया ओंखायनो फेन्टा मोनसे बायना लाबोदोंमोन बेखौ लोंसै मा थिखांबाय थादों आंबो लोंसै फेन्टाया थिगानो फेन्टाया ना बुख्राख्रा मोनलै बोरैबा फेन्टाखौ बुख्राख्रा मोनदों दे लोंना दुगैनोसै आङो थांनो ओंखारलायबाय जाखुन्दि आरो जाखुन्दा खानैबो जोंहाबो खासे दङ जाखुन्थि आंबो जाखुन्दायानो देसुं बहा थांनाय जायो नायबाय थादो नुलांबाय थासिगोन दे ओ जाखुन्दि नै जोंहा जाखुन्दिया मा सोरनि स्कुल आइनिबो नोंनिबो दिस इज जाखुन्दि एन्ड आइ एम जाखुन्दा बा दरजाखौ ओरै गोसा फाङो आरो सेफाय जुबैलै नोंसोरो है मा नोंखौ सान्दुं गोसो नेबाय थानांगौ तारमान गे हा आं इदि नेबाय थानो हादों खिन्थु फाय ओइ माबानो फिथाइखौ खाबु नै फेर नै जाबायखा थांलायनोसै खारिमुरायाव आयं हौवानि कास दोङो जानो नायलांबाय थादो लोगोफोर नै गारियाव गाखोबाय नोंसोरनो मा होनखोबा सिख्ला गोदान नाखो बायला माखै बे मोनखो माथायनि ओंखाम जाखांबाय ना नोंसोरो मा जाखो खुलुमबाय बाजै मा बेदर जाखो जोबोर गोथाव जादों नाबो जादों बेदरबो जादों गयखौनो सयखान जाबाय बाजै सयखान जाबाय सयखान नांलाहाय आंनो ओंखामखौ बाथि जालांबावदो दा नै जाखुनाला मा जाना लाजिबाय थायो आंखौ माथो होबा थांथ'नाङा आरो आंखौ माथो होबा थांथ'नाङा दे मा इदिनोलाय नङा दे नै इ सेंग्राया जेबो लोङा सिख्लाफोर सोरबा नांगौबा खोथाखा साल' लोङो गाइखेर गथा जेबो लोङा इखौ हमनानै ओमफ्राय दा गोथा Kopi ya? Masih lagi lah ya. Apa? Mama nih kesana ya? Oh kunal. Suara itu. Suara kunal. Bukan ya. Mas dah sepeda ya? Mana sepeda? Buka apa ya? Aduh, laki ya se, mana lagi ya se? Kep nang kenayong nengke. Oh deh. Nenek apa ini? Nenek. Foto siapa anda? Kani kau deh? Dari sini mana musa? Dari sini. Sekolah berjelas sih ya, mak. Sekolah berjelas sih ya, mana? Lagi di nama. Lagi na? Foto siapa anda? Sekolah kan lain ya? Kami lagi lagi. Zakmai kau? जों गामिनिफोरा नै आलासिफोरा माबोरै जानाय ओंखाम ओंख्रिया दादु सरगियारिया हाबना दं बिथोराव गोथावथार आरो
नालाय सोरबाय सोद्रा हो जाखांबाय थाथाना इनो मा लाजिलाबायनो बाजै लाजिलायो बाजै सामो लायाखै खारेनबो समायसोदो नै खारेनबो समायसोदो जाखांबाय आहाबो मा खायलें जादो दासो फैनानै सोर मा खालामदेरदो दासो फैदो बनजों मोखां गैया बाहाय आङो नै आब' नै जाखांबाय जाखांबाय नामा होनदों ए नंगौ दामग्रा दङ दा दामना हरो जोंहा बिमाया लाइसोदो दे लों साया दासो हायो ओमफ्राय मैगं समजानायाव फैबाय फैद' दे फै ओंखाम रानग्राफोरा इनो आगोन बियार खुंगुरा इनो खारखौ मादो बियार एबा खेबगोन आङो दे फै मोनाखै नोंसोरो गासिबो आंनो 200 हरखा खेबनायनि मोनाखै बियार होगोन आङा गमाना खेबगोन बियार होगोन दे बियार होआबानो गारा Good Hi. बाबा ओइ जों खोना आलै जोंहा साइज गैथारा 그마트네 컨체 당시봐? 당시 오버 타고 마벨레 얼마 뭐야? 카마르나 타근다 네 타트데 빨리 진 슬러그면 되나냐 가미니 만시 슬러그면 네 하이 에라자 나 당가랑 가면 다 도와해 내 마들 선만 한대 걔는 거 Đây phần công an video là phần này. Không đi làm. hôm nay chị giúp cho mày À rẻ rồi xin cảm. 치는 카드는 난 나한테 Nè, video 누가 좀 보니까. 네 Tori trinilega makaya bisnya mau laptop naik ke sini. Tuan bisa lihat. Ada kurang baik? Tang sih no. Masih tak mau ba? Baik, yang lagi ni. Lagi apa sih?
दा मा सांसै सोरो नै जा बोराय बुरै दे बिगुमै बिमनां बोराय बोराय नो बोराय बुरै जालाय बे कृष्णा खोन्दो मोखां खिथिला होनदो दारा हाबा जाहैबावगोनबा ने 네, ada coba. Nih, deh. Thằng này có bát à, xưa mà nó nói Là sân bát thuần đi phải. Bạn có bài chữ hết nữa. Bạn giả chữ ra không? ăn rẻ à? Bạn không? Theo bất vọng tôi được á. Masih mbak masih ada? Kurang mbak. Kalau mau sebenarnya, kalau kita ada kamu mau yang mana ni? Nambah dia. Ni maksud. Biar kita nggak berani. Nah kau nuan. 간직이었던 만 Awal kerja. Pwede mo na nanti siya natin ba? Panlo? Ses. Ini barang mana? Pasti pilih. Ah, bidu pun kanda. 에이 진짜 willing Satu mah. 나도 소가리니. Đây đây cơ. 시리가 쓰는 Ra đi nữa. Bebe, dadu sorgen bintang. 빛나. 만시 나기르건 로다. Dadu sorgari unduna denge. Kena to kai. Nó thật đấy na, mua học nó thật mà biết cái nào. Oh. Dene. 가스 कर्म 하바 कर्म서 आग्लायनायखौ जों बिदि जायो जों जाबाय जाखुन्दा Robin nó học gì, Robin नङा होमबा जों Iku lah tadi piasku. Muzang dang. नै खावनायानो खावनाय Nè mà này. जों जाखुन्दा आरो नै जाखुन्दी Zengar pis kan beda. नै जा जाखुन्दी दोङो Làm ở đây sabrang gufur लादो. जाखुन्दा आरो जाखुन्दी जों जाखुन्दा जों जासिजोबनासो थांखायो Xin lại. मोनानानैसो थांसै जोंनो खोमसि जाबाय गेर मानो Kèm ăn kèm đi. Nah, ini kamu. Đây, mới sao đâu? Lên cái là này. Ada. Sao mày sẽ khai đi về được cái nữa? Cái lá phèn lên nè. जाबाय Robin Ross, nè, sao ra Robin Ross? जाला इसल' जाला